रेलवे बिफाननि कन्ट्राक्टर समाज सिबियारि बेजोंनो लोगोसे बिजनेसमेन मुकुल आली बिथाङा काली फुजा बा दीपावली जाय सोरांनि फोरबो बे फेस्टिवलनि मुङै साफ्रोमबो हिन्दु धोरोम सिबियारि बिथांमोननिसिम शुभेच्छा जासिदों। बेजोंनो लोगोसे बिथाङा फोरमायदों जे उननि समाव जुदि रायजो राजाफोरा अनसायोब्ला बिथाङा उननि समाव फकीराग्राम समष्टिनिफ्राय सासे बिजाथि महरै गसंनानै फकीराग्राम समष्टिनि जौगाथायनि सायाव खामानि मावगोन होननानै बुंथिदों। आरो इदिमयदे जोंनि मोनथिनायाव बिथाङा गावसोरनि मुसलमान समाजजों लोगोसे अन्य धोरोम सिबियारि बिथांमोननिबो गोबां खोथाफोरनि समाव सहाय आरो सुजुग होबोदों होननानै जोङो मोनथिनो मोनदों। फकीराग्राम समष्टि रायजो राजानि मोजांखौ हास्थायनानै जोङो फैबाय थानाय समाव बिनि बागै जोङो गुवारै नोंथांमोननो खौरां फोसावनो जानजि खाफ्रानानै दङ। मैं शुभेच्छा থাকিলে काली पूजा उपलक्षे लय और आमार प्रशासनको मैं अनुरोध करूँ जेहेतु ये काली पूजा उपलक्षे जेहेतु आमार काली पूजा मेन प्रशासनेर दायित्व लय पालन करब लागे और काली पूजा उपलक्षे मैं शुभेच्छा থাকিল এইটুকুই मैं बक्तव्य राखी। राजनीति कथाटो लई फेले मैं कोनो एटु चिंता चर्चा करा नाई राइजर सहायते एटु चिंता चर्चा पिছত करा होबो मैं आशा करूँ। रेलवे बिफाननि कन्ट्राक्टर समाज सिबियारि बेजोंनो लोगोसे बिजनेसमेन मुकुल आली बिथाङा काली फुजा बा दीपावली जाय सोरांनि फोरबो बे फेस्टिवलनि मुङै साफ्रोमबो हिन्दु धोरोम सिबियारि बिथांमोननिसिम शुभेच्छा जासिदों। बेजोंनो लोगोसे बिथाङा फोरमायदों जे उननि समाव जुदि रायजो राजाफोरा अनसायोब्ला बिथाङा उननि समाव फकीराग्राम समष्टिनिफ्राय सासे बिजाथि महरै गसंनानै फकीराग्राम समष्टिनि जौगाथायनि सायाव खामानि मावगोन होननानै बुंथिदों। आरो इदिमयदे जोंनि मोनथिनायाव बिथाङा गावसोरनि मुसलमान समाजजों लोगोसे अन्य धोरोम सिबियारि बिथांमोननिबो गोबां खोथाफोरनि समाव सहाय आरो सुजुग होबोदों होननानै जोङो मोनथिनो मोनदों। फकीराग्राम समष्टि रायजो राजानि मोजांखौ हास्थायनानै जोङो फैबाय थानाय समाव बिनि बागै जोङो गुवारै नोंथांमोननो खौरां फोसावनो जानजि खाफ्रानानै दङ। रेलवे बिफाननि कन्ट्राक्टर समाज सिबियारि बेजोंनो लोगोसे बिजनेसमेन मुकुल आली बिथाङा काली फुजा बा दीपावली जाय सोरांनि फोरबो बे फेस्टिवलनि मुङै साफ्रोमबो हिन्दु धोरोम सिबियारि बिथांमोननिसिम शुभेच्छा जासिदों। बेजोंनो लोगोसे बिथाङा फोरमायदों जे उननि समाव जुदि रायजो राजाफोरा अनसायोब्ला बिथाङा उननि समाव फकीराग्राम समष्टिनिफ्राय सासे बिजाथि महरै गसंनानै फकीराग्राम समष्टिनि जौगाथायनि सायाव खामानि मावगोन होननानै बुंथिदों। आरो इदिमयदे जोंनि मोनथिनायाव बिथाङा गावसोरनि मुसलमान समाजजों लोगोसे अन्य धोरोम सिबियारि बिथांमोननिबो गोबां खोथाफोरनि समाव सहाय आरो सुजुग होबोदों होननानै जोङो मोनथिनो मोनदों। फकीराग्राम समष्टि रायजो राजानि मोजांखौ हास्थायनानै जोङो फैबाय थानाय समाव बिनि बागै जोङो गुवारै नोंथांमोननो खौरां फोसावनो जानजि खाफ्रानानै दङ।